मांगे हरदोंमोन आं फ्लिपकार्टआव बे सफैबाय नायनि मा बुस्थु बियो नोंथांमोना दिन्थिगोन आं बेखौ आनबक्सिं खालामनानै बे बेसेबां इउजफुल जागोन खेब समफ्राव नोंथांमोननोबो खामानि होगोन बे जाय इउटुबार आनबक्सिं खालामनि आं बेखौ खोन्थाथ'वा नोंथांमोना खुद नाय बे मा बुस्थु बिराद मोजां पेकिं बानायदों मस्त जाथावथावबो नाय नोंथांमोना थिन खेवबावनो बेखौ माबादों सेस प्लास्टिकजोंनो फानफ्रबजोबनाय बियो एसेल' माबागोन आं बेखौ बिदिनो बख'गोन नै बिलायथो मा बुस्थु बियो माइक डुवेल माइक बिनि प्राइसआ 1500 1500 बेसेबां मोजां आं बेखौ नायनो स्टार्ट बानायनो नागिरदों बेसेबां खामानि होगोन बियो दा सिं बख'बावनो बेखौ बिराद मोजां नै माबाया पेकेटआ मना बायदि बक्स गोनांलाय K9 बिनि माबाया K9 डुवेल माइक बियो खिन्थु चाइनिस मालसो जागोन बियो वारेन्टि दङ दंनायाथ' वारेन्टि माने माबा दं आरो वारेन्टियानो जेनेबा माबा जायोबा बोसोरसेनि गेजेराव माबाना हरफिनगोन आरो जेनेबा बानायनानै हरफिनगोन आरो बेबायदि नै बिदि बख'यो बेखौ नै लाइटो दङ मोजां नांदों ओमफ्राय गोबांनिफ्रायनो बे बुस्थुखौ नांगौ बे जाहैबाय मबाइलाव सोग्रा बे पिन सि टाइप मबाइलावसो जागोन बेयो बेनि पिना सि टाइपनिसो नैबे जाहैबाय नै बेयाव मोनसे लाबाय माने सानै मानसि रायलायनो थाखाय बिराद मोजां आरो बेयो बिदियाव लानानै बिदियाव लानो हागोन नैबे बेनि चार्जारबोथ' थागोन बेखौ चार्जसो होनांगौ मानो होनबा चार्ज होआबा बे जाया नैबे चार्जार जागोन खोमा नायनो र' नैबे चार्जार आंनिबा बे चार्जार जानांगौ बुस्थुआ मारै बेखौथ' चेक खालामनानै नायनांसिगोन लाइभसो होगासिनो दं आं बे चार्जार बियो नै USB चार्जार USB-आवसो सोनांगोन बेखौ आं टेस्ट खालामनि बेखिनियाव नोंथांमोन आं दिन्थिबाय आनबक्सिं खालामनानै बे K9 डुवेल माइक 1500 बेनि प्राइसआ USB-जों चार्ज होयो बेखिनिखौ नोंथांमोन आं आनबक्सिं खालामबाय इउटुबार बा जिखुनु मोगा मोगि एक्सक्लुसिभ बानायफ्राव बे मोजां बिनि थाखाय बेखौ नांगौ जायो सानै मानसिजों रायज्लायनोबा बिराद असुबिदा जायो दा बेयो खेबसेयैनो मोननैबो खामानि होगोन सानै मानसिजों रायज्लायनायाव खामानि होगोन आरो नोंनाव गंसे जाय माबादों बे गंसे ओमफ्राय जायजों रायज्लायगोन बेनाव मोनसे लागायना होबानो आराम जाबाय आरो हेमेन बसुमतारी हाय होनदों हेल' थिगानो दं बर्थमान आंथ' दा क'क्राझारावसो दं नालाय न'आव गैया आं क'क्राझारावसो दङ एसे गोबाव जाबाय क'क्राझार फैनाया मा मैगं जाखो आदा मैगङा माबासो नालाय बे मोनसे अफिस बायदिसो नालाय बेवहाय दाउदै भाजा बिदि माबा माबि आलु जहल बेफोरबायदि जादों ओंख्रिया
सानफ्रामबोथ' ना बेदर बाय मोनजाबाय थानो नङा होमबा? बे खामानि जागोन ना जाया बेखौ टेस्ट खालामना नायनांगोन खेबसे। दा बेखौ चार्ज दंना गैया बेखौ नायनांगोन। बेनि थाखाय आं बे लाइभ स्ट्रिमखौ दसे दोनथ'नांगोन। सुइचबो थागोन बेना नैबे चार्जिं पइन्ट आच्छा जायखिजाया आङो लाइभ स्ट्रिमखौ आं दोनथ'नोसै बेखौ आं टेस्ट खालामना नायनि माबायदि जायो। बाइचान्सआव खामानि जायाबाथ' बेखौ सोलायफिननांगोन। मानो होनबा गंसेयाव 750 बिखुरि गोलैदों, गंनैजों 1500 गोलैदों आरो बियो मोननैजों माइक मोननैजों 1500 दाम आरो बेनिफ्राय दामिसिन दं, मोजां दं। माने साउन्डनि खोथा आरो दा बेखौ नायनि टेस्टिं जुदि बेनि साउन्डआ अबेबा एसे दाम खमियाबो मोजां फैयो साउन्डआ। माने बुस्थुनि मोजांनि सायाव सोनारो बियो। फ्राय बुङो जेनेबा बया कम्पानिखौ मोजां होनो, खिन्थु मालाबा समाव बेफोर मोजां ओंखारो। मानो होनबा बेनि जि बानायनाय माखासे बेयाव डिफेक्ट बा माबाफोरनि खोथाबो थायो। मालाबा समाव मोजां कम्पानियाबो एसेबाबो माबा जायो। रेंजआथ' रेंजआ एसे गोजानानो बोयो, आं बावबायबा रेंजआ बेसेबां गोजानसिम बोयो आं बेखौ नायनि। बेयावथ' लिरनाय गैया। अटिसन बेयाव माने मारै कानेक्ट बानायनांगौ बियो लिरनाय दङ। बिराद मोजां खोथा लिरदों। रियलमी फ़ोन इस्तेमाल करने वालों को हर बार K8 माइक चलाने से पहले अपने फ़ोन की सेटिंग में जाकर OTG मारै कानेक्ट बानायगोन। बेयाव डिस्टेन्सखौ नायनि 20 मिटार्सबाथ' एसे गोजानानो जायो। खै फुट जागोन, 60 फुटनि बारा जायो 20 मिटार्सबा। 60 फुटनि बारा जायो। आच्छा बेखिनिखौ नोंथांमोन आं दिन्थिबाय। मोजां नङाबा आङो फिन बेखौ रिटार्न हरफिनगोन। आं बेखिनिखौनो नोंथांमोननो दिन्थिनानै दोनथ'बाय। गोजोन्थों। जय बर' हारिनि।